आन्सलिकनिफ्राय लानानै चिरां आरो गासै क'क्राझार गुबुन गुबुन आन्सलिकनि गोसो गोरबोनि हामलायनाय आरो खुलुमनायखौ। बेनि उनाव बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' आफादगिरि, आथिखालनि सायावनो बरायनो खावलायबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनिनो भिक्टिम जादों नंगौ। दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बे बारग' समाव आङो उदखारि बेरेखा सान BTR नि हाबाफारि खालामजेननाया आं दुलाराय बर' दुलाराय बर' फरायसा आफाद बिटिआरनिनो आफादगिरि मानाव जानानै गेदेर थानाय एमसिएलए माधब चन्द्र सेत्री, आंनि समनिफ्रायनो आङो स्टार्ट खालामदों। आइजो अनसाय आफादनि लोगो आफादगिरि मानसिफ्रा गेदेर सानदों बिटिआरनि जानो हागौ जे सोमला सिएम मुस्रि बसुमतारी प्रमद बर' बिथांखौ दिनैनि हाबाफारिजों गावनि बे हान्जाफोरनि हेंथायैल' बे सानखौ फालिनाय जादों नामा, नाथाय गुबै बै समाव ओंथिनि सायाव गोबां बिबुंथि होला। लेभेलाव आङो क'क्राझार discussion इउनिभारसिटिनि जादों आरो जोंनाव मोनसे दानि इउनिभारसिटि आगोलनि क'क्राझार मासा दैब्रां मुसाहारि सार आरो बे बिथांखौ मोनसे ग्लबेल कनसेप्ट। दिनै एन्टि टेररिजिम डे माने बेवहाय सोमला बसुमतारीनि थैनाय सानाव जों बबेबा पार्टिकुलार अर्गेनाइजेसननि थाखाय नङा, वर्ल्ड वाइड बा गासै भारतआव टेररिजिम बा वर्ल्ड वाइड जि जि टेररिजिम, बिनि प्रटेस्ट महरैनो बेखौ फालिनाय जायो। आरो टेररिजिमा बिभिन्न फर्माव फैनो हागौ। बे गासैबो फर्मखौ हमनानै लादो, जों रेजिस्टेन्स होनांगौ। टेररिजिमनि इन्टारप्रिटेसननि सायावसो सोनारगोन। इन्टारप्रिटेसना लकेलाइज जानो नाङा आरो गोदोबो लकेलाइज नंखाया। खिन्थु जोंनि समाजाव बेबायदि मोनसे थासारि फैगासिनो दङ। बे थासारिया गाबोन समफोर गाज्रिसिनबो जानोबो हागौ। दिनै गैयाबादि मोनदों, खिन्थु दा मोनसे ग्लबेल नेटवार्कजों टेररिजिमफ्रा जेरैबायदि डेभेलप जाबोदों, बिभिन्न पर्जायनि, मालाबा रिलिजियास, मालाबा ससियेल, मालाबा इक'नमिक, पलिटिकेल, बै समनि बादि जेनेबा मोनसे इनसारजेन्सि बा एक मोनसे आलादा रायजो दाबिनानै जि एक्सट्रिमिजिम जादोंमोन, बे फैया जानो हागौ। खिन्थु दा बिभिन्न रोखोमनि, गुबुन गुबुन रोखोमनि इनसारजेन्सि बा टेररिजिमा फैनो हागौ। दा बेनि थाखायबो, बेनि हेंथायैबो जों जुजिलांबाय थानांगोन। बेयो हिउमेनिटिनि एगेन्स्टआव जानो हागौ, बबेबा बबेबा मोनसे समाव बे टेररिजिमा मिथिंगानि एगेन्स्टआव जानो हागौ, आरो बबेबा समाव बेफोर धोरोम एबा समाज हारिखौ लानानै नङै नङै खारनफ्राव बेफोर सक्तिफ्रा खर' थिखांबाय थानो हागौ। जों ग्लबेलि नायहरनांगोन आरो बे हाबाफारिखौ ओंखायनो मोनसे ग्लबेल एपिलजों लांनांगोन जे दुनियायाव बा प्रिथिबियाव जे टेररिजिम दङ, दा बे गासैबो रोखोमनि टेररिजिम, बेनि हेंथायैनो दिनैनि सान।